सेब खालामाबा आयु बेबि मोनबाय माथो गामियाव इमि स्कुलनि सोरदा मौसुमि बिदासा इमि स्कुलनि खुदियाफोरखौ मोसानो फोरोंनो फैदों नै जों गथ'फ्रा खुदियाफ्रा लाजिलायो ब्लगा मोजांखौनो न'आव थांदो नायदो ओमफ्राय खालामना होदो माखासे सिगासिनो नै प्रग्राम दंनो ओमफ्राय थारिखखौ मिन्थिया खय थारिखआव ओमफ्राय बागुरुम्बा मोसानो फोरोंनो लेंहरदों जोंखौ नैबेजों आंजोंखौ ओमफ्राय जों दा फोरोंनो फैबाय गामियावनो आरो गथ'फ्रा थिखे दंलै दंलै नोंसोर मा क्लासनि गासिबो सेभेननि ओरैबायदि ओमफ्राय सिक्स माबा सेभेनाव एसे बुरजा हिनजावफ्रा जमा जाहांबाय नै मोसानो खुदियाफ्रा लाइन थाबाय खुदियाफोरखौसो बिस्रा आलदा मोसाया बिसोरो आलदानो आरोबा मा आलदा मोसागोन बिस्राबा जोबथ'बाय गथ'फ्रा थांला जोब्बाय जोबनानै मोसाखांनानै दा जोङो मेला नायनो एसे लोगो लाहांदों आरो ओमफ्राय थांनो थाङा जादों नायनोसै र' साना हाबग्रोथोंसै गथ'फ्रा जि दोखो दोखो मोसानाङा खिनो आरो हालाय जि गथ'फोरा फैलाबाय थांसै ट्रेक्टर फैलाबायदों थ'जोहाय बैजों बारस'नोसै होनबालाय जोंना हनै पलिटेकनिक कलेजआ जोंना बावलायसो गाव हाबजोबबाय जेन जों गामिनिफ्राय मोसानो फोरोंनो फैफिनबायलायनो खुदियाफोरखौ सान्दुं गोसायाव जोहोलावफोर साथामा नायनो फैदों नामा मोसानाय एक्ट्रेसफोर मोसानायखौ नायनो फैदों दिनै सेकेन्ड डे फैबावबाय जोङो मैया फार्स्टमोन दिनै सेकेन्ड ट्रेडिसनेल बाथाय मानसिफ्रा मोसानो दा मर्डान बाथाय होसखावसिगोन आरो बाद्रला बाद्रलि कपिराइट फैया नोंनिया बे मिउजिकआ आं लिंलान होगोन स्पिड होगोन आं लिंलान नोंसोर गायदे होनदो गायो नङा नङाबा आंसो रिंनायानो गं सेम्फालिफ्रा माथो सिख्लाफोरा सख'ना गाननानै सेम्फालिनि लोगोफोर नालाय सेम्फालि जाफाजोब्बाय जों गासिबो आं बेखौ रोङा साफ्रे नांगौ दै जिरि जिरि साम' खिंखिरि सनानि जिन्जि थाफाख्लेबफ्रा नै मेंला जोब्बाय उरलि उरला जाला जोब्बाय थाफाख्लेब नादामग्लेबफ्रा जोंना स्टुडेन्टफ्रा जि केव केव थाफाख्लेब गोजा मोनसे स्टेप हायियावनो बाब सेकेन्ड स्टेप बियो थार्ड स्टेप बियो खाथ्रासो खुदियाफोरखौ मोसानो फोरोंनो फैलायबाय नै जोंना आयु आंलाय मानो होनलाबाय थाखोसो सानदों मोसानो फोरोंफैलायबाय नै
रोंबायबो आरो रोंनायालाय फिसा फिसा दंबावो फिसा फिसा दंबावो पारफेक्ट जाथाराखै जिबायदि जाया बेखौ लांगोन ना आंना बायखानायखौ बायनो गानसै नामा बेखौनो गानदो दाख्लि एक्सन नायनाया बा मालाय एक्सन दाख्लि एक्सन नायनाया दिनै जों सानथाम जाबाय जों मोसानो फोरोंफैनाया खुदियाफोरखौ बे आमिसायाथ' मोसानो सानथामाव हाबायानो फुला जोब्बाय ओमफ्राय एसे नांबावगौ पारफेक्ट जाथाराखै बावनो नागिरो दे लागावदो दे बैसागोना जोंला आला मोनसे आइ आइ माने जिखुनु खाबाय थागोन बुरि बानायो आखाइखौ रोंगारबाय टेम्पालिफ्रा आखाइखौ रोंगारबाय बानायनाया बिफानि नामखौ खोन्थानानै लादो होननायसो गथ'फ्रा मेंनानै जिरायसावजोबलाय दे मोसानोसै ओंखारथ' दे मोसादो दे खनसे मोसालाय जिरायलाय खनसे मोसालाय जिरायलाय जिरायनायासो बांसिन खुदियाफ्रा ओमफ्राय सासे सेल्फि स्टेन्डजों मालाय केमेरा खेबगासिनो ओमफ्राय जायफ्रा आंनि भिडिअखौ नायो ओमफ्राय साबसक्राइबखौनो खालामा साबसक्राइब खालामना होदो दा बोखोबाय थादो ओमफ्राय